खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ क'क्राझाराव दावबायफैदों क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन हारिमु दिन्थिफुंनाय फैगौ आसाम विधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआबो गोख्रैनो बिसायख'थि गेलेगोन रिया चक्रवर्तीनि थांखिखौ उकिल सतीश मानसिन्डिया बरायदों मध्य प्रदेशनि सिधि जिल्लायाव हरखाब लामा जाब्रबथायजों सा 48 सुबुंनि जिउ खहा इन्डियान सुपार लीग आइएसएलआव मैया हायद्राबाद एफसीआ देरहानो हादों दानिया आबुं रादाब बर'नि थामथि गोरोबथाया जोबनानै थांनायनि उनावबो बिटिआर ओनसोलाव फिन आयेननि बेरेखा हाथियार दोनखुमानायफोरखौ बोखांनो मोनबावनाया सम सम जाफ्लेबाय थाबावदों बेखौनो बिथा खालामनानै क'क्राझाराव सुलाद लाफैदों आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ फोरमायनाय बादिब्ला बिटिआर ओनसोलाव आयेननि बेरेखा हाथियारनि हिंसायारि जाथायखौ गोजान खालामनानै बिटिआर ओनसोलाव गोजोन सान्थि लाबोगोन आरो बेनो पुलिस बिफाननि मावनांगौ हाबा होननानैबो बुंदों डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ मख'नो गोनांदि क'क्राझाराव दावबायफैनानै क'क्राझार जिल्लानिनो एसपि अफिसाव एसपि राकेश रशन बिटिएडिनि आइजिपि अनुराग आगरवाल आरो गुबुन गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजोंबो आयेन आब्रुथिनि सोमोन्दै गोबां खोथा सावरायज्लायो आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारि लानानै बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन हारिनि हारिमु दिन्थिफुंनायखौ 19 फेब्रुआरि खालिनिफ्राय खुंफुंनो थाखाय थि खालामदों बे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिया बिटिआरनि हारिमु बिफाननि बानजायनायाव RAGAM नि सिङाव खुंफुंजागोन होननानै मोनथिनाय जादों मोनथिनाय जायोदि हारिमु अनसाय बिफाननि सोद्रोमा आरो बानजाय आफादनि मासिगिरि दावबायसा बर'आ बे बाथ्राखौ क'क्राझाराव खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों मिथिहोदों मख'नो गोनांदि बिटिआर ओनसोलनि रंगिना संगिना गुबुन गुबुन हारिनि हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखायनो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जागोन होननानै मोनथिनाय जादों लोगोसे बे हाबाफारियावनो आसामनि मुंदांखा देंखोगिरि फावखुंगुरफोरखौबो बाहागो लागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों मोनथिनाय बादिब्ला बे हाबाफारिनिनो जोबथि सानखालि आसामनि हारिमु अनसाय बिफाननि मन्त्रि नब कुमार दले बिटिआरनि गाहाय प्रमद बर'मोनहाबो बाहागो लागोन आसाम विधान सभा बिसायख'थिया खाथि खाथि सफैदों राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा गोबां बाथ्रा फोसावनायखौबो नुनो मोननाय जादों थिग बिब्दिनो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो आसामनि मन्त्रि रिहन दैमारियाबो फोरमायदों गावनि दोलोनि बाथ्रा फोरमायदों आसाम विधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ बिटिआरनि मोन 12 समस्तियावबो बिजाथि फसंनायजों लोगोसे देरहानाया जाफुंसार जागोन सुलुङाव फोरमायनाय जायोदि फैगौ आसाम विधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोजों बिजेपि दोलोआ जयै बिसायख'थि गेलेगोन ना गेलेया बिनि फिननायखौ उन समावसो फोरमायगोन होननानै बुंदों दैमारिया लोगोसे बुंबावदोंदि बिपिएफ दोलोजों बिजेपि दोलोआ जयै बिसायख'थियाव गेलेयाब्लाबो बिपिएफ दोलोआ हारसिङैनो दासिमबो बिसायख'थि गेलेनो गोख्रोङैनो दङ होननानैबो फोरमायदों सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फैगौ आसाम विधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोन 12 समस्तियावबो देरहासारगोन होननानै आसा खालामनायखौ फोरमायदों बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो आसामनि मन्त्रि रिहन दैमारिया सुशांत सिंह राजपुतनि बिब' मितु सिंहनि हेंथायै एफआइआर थिसननायखौ बम्बे हाइकर्टआ बोखारनो खावलायदों मोनथिनाय जायोदि आथिखालाव फिन सुशांत सिंह राजपुतनि गुबुन सासे बिब' प्रियंकानि हेंथायै एफआइआर होनोखौ गनायाखै सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला उकिल सतीश मानसिन्डिया रिया चक्रवर्तीनि हाइकर्टनि बे थांखिखौ बरायदों उकिल सतीश मानसिन्डिया फोरमायनाय बादिब्ला बेयो रिया चक्रवर्तीनि मोदैनि देरहानायसो मख'नो गोनांदि मनहर लहिया देहा फाहामसालिनि डक्टर तरुण कुमार आरो सुशांतनि सानै बिब' प्रियंका आरो मितुनि हेंथायै केस होनाय जादोंमोन रिया चक्रवर्तीया मोनथिनाय बादिब्ला बिसोर साथामनि सायाव नंखाय मेडिकेल प्रेसक्रिप्शन बानायनानै सुशांतनि थाखाय मुलि होनायनि दाय जाबसिननाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादोंमोन इं 2020 मायथाइनि नभेम्बर दानाव सुशांतनि बिब'मोनहा बे केसखौ बम्बे हाइकर्टआव चेलेन्ज होदोंमोन होननानैबो मोनथिनाय जादों मध्य प्रदेशनि सिधि जिल्लायाव हरखाब लामा जाब्रबथायजों बास एक्सिडेन्ट जानानै सा 48 सुबुंनि जिउ खहा जादों
सुलुङाव फोरमायनाय जायोदि खारबाय थानाय बासआ गंसे बोलेरो गारिनि थाखाय लामा हगारनानै होनायावनो बास सालायग्राया बासखौ सालायख'नो हायैयाव बे जाब्रबथाया जानो मोनदों। मोनथिनाय बादिब्ला खारबाय थानाय बासआव सा 50निबो बांसिन सिडनीनिफ्राय सटनासिमनि दावबायारिफोर दंमोन। जाय लामा जाब्रबथाय जानायनि जाहोनाव खारबाय थानाय बासआ गोथौ दैयाव गोग्लैलांदों आरो गोथौ दैयाव गोग्लैलांनायनि उनाव राहा गोथे जानानै 48 सुबुङा जिउ खहा जादों होननानै मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि जाथाय जानायनि खौरां मोननानैनो पुलिस आरो SDRF हानजाया जाथायसालिसिम सौफैहानानै रैखाथि होनायनि हाबाखौ मावो। नाथाय दैया गिदिरथार जानायनि जाहोनाव दै सिङाव गोदोनानै थानाय बासखौ हरखाबैनो बोखांनो हायाखैमोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। जाहोनाव सा 48 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सानैखौल'सो जिउ रैखाथि होनो हादों। बे हरखाब जाब्रबथाय जानायनि सायाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ गोबांथार दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुङै साफायाव 2 लाख रां होनो आरो देहायारि जोखोम जानाय सुबुंफोरनो साफायाव 50,000 रां होनो फोसावदों। लोगोसे मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टार शिवराज सिंह चौहानाबो गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों आरो जिउ गोमानाय सुबुंफोरनिनो न'खरनो 5 लाख रां होनोबो फोसावदों। इन्डियान सुपार लीग सुंद'यै ISL आव मैया हायद्राबाद FC आरो केरेला ब्लास्टार्स FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाय जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव हायद्राबाद FC आ केरेला ब्लास्टार्स FC खौ गल 4 सोनो हादोंमोन। नाथाय केरेला ब्लास्टार्स FC आ हायद्राबाद FC खौ गल 1 सोनो हायाखैमोन। जाहोनाव बे मोननै हानजानि गेजेराव हायद्राबाद FC आ केरेला ब्लास्टार्स FC खौ गल 4 सोनो हानानै मैयानि गेलेनायाव देरहानो हादोंमोन। मोनथिनाय जायोदि केरेला ब्लास्टार्स FC आ हायद्राबाद FC खौ गल सोनो नारा नाथा जुजिदोंमोनब्लाबो गल 1 सोनो हायैनि मैयानि गेलेनायाव जेननो गोनां जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लीग ISL आव दिनै गवा FC आरो उरिष्या FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। मोनथिनाय बादिब्ला बै मोननै हानजानि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।